Good morning लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो फिन बरायबा हरनाय थाबाय ओमफ्राय दिनै सानडे मर्निं दिनै मा खालामगोन आङो माने ब्रेकफास्टआव पुरि बानायगोन नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम ओमफ्राय आंनि पुरि बानायनाया गल जायोना जाया बेखौ नायलांबाय थादो जुदि नोंथांमोना आंनिख्रुइ मोजांसिन बानायनो रोङोब्ला कमेन्ट आंनो खिन्थाबानो जाबाय नोंनो जायाखै आंसो बानायनो रोङो थ' नायलांबाय थादो आं फार्स्टआवनो पुरिखौ बेवहाय गलायना लाग्रोनोसै नायलांबाय थादो बेयो जाबाय आटा आं बारा बुरजा बानाया एसेल' बानायो फेन होदाङो बिरलाङो बन्द' खालामथ'नो गरमथार ओंखायनो फेन लादो enough बेखिनि लानोसै आङो बेयाव आङो संख्रि होनोसै एसे थाव एसे होनोसै थाव गोथां आङो बेवहाय दै होनोसै बारा जागोनलै अबा गरम नांबाय फेनखौ लाथिख bây giờ không cần đứng để xếp lên trang hay đi lại đây mà mình đang làm cái không 저는 빌라랑 미스터 컬리 미스터 블로그 트랑코 시로그 선다 오바서 싱크랑 바부 트엔라면 아키나 타도세 피바부 아키나 타세세 제로메로 미스터 트랑 बे नानायावनो बिराद टाइम नांगौ बिराद गोबाव जेसेबांनो गोबाव माने मोजाङै नागोन आरामसे गोबाव सम गुरै जालायनाय बायदि इदिबा मोजांसिन जायो पुरिया जानोबो गोथाव जायो गुरै पुरा फुलिखांजोबो ओंखायनो बेखौ मोजाङैनो नागोन फाइनालि आंनि आटानानै जाबाय नै बेखौ दाहाय गल पुरि बानायनोसै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोनस्नि आं फार्स्टआवनो बेखौ बेबायदि खालामना लाग्रोनोसै जाबाय दायो आङो भिडिअ बानायनोसै
दा आं रुटिखौ बानायनोसै आं फार्स्टआवनो बेयाव एसे माबा होग्रोना लानोसै बे फेना आंखौ डिस्टार्ब खालामोलाय ओमफ्राय बेखौ बेबायदि एसे सेबथा खालामना लानानै बिराद खेबसे बेयाव बेबायदि फोनानै लाग्रोनोसै बेबायदि होनसै बेयाव बेसे फोना लाग्रोनोसै गल नै लोगोफोर माबायदि गल बानायनो हायो आङो नोंथांमोना हायोना हाया बेयो जाबाय नुदोंना लोगोफोर मासे मोजां मासे गल मोजां ना बरसा देना तो सवनाया है तेरी और मेरे मिलने का मौसम आया सीने से छुपा के तुझे सीने से लगाना है ये दिल में तेरे हाथ को जाना है इतना प्यार किसी पे पहली बार आया है बेनो लास्ट लोगोफोर जोब्बाय बेखौ बानायनोसै आंनि पुरिया जाबाय लोगोफोर दा आं बेखौ थावआव एवनोसै फैदो आंनि पुरिखौ एवनोसै आं बेखौ बेयाव दोनथ'नोसै बेखौ बहायनोसै आखाइखौ सुवाखै आं नै खेबसेनो बानायखानोसै आखाइखौ सुखानोसै बाबाय मेंबाय बहुद आंनि पुरि एवग्रा गारबायाबो बायबाय ओंखायनो बे गारबाजोंनो सालायनांसिगोन आङो थावखौ होनोसै रिफाइन जाबा गेस्ट्रिक जायो ओंखायनो बे थावखौनो होनोसै आङो जाथि थावआव थावखौ गरम जानो होग्रोनोसै थान्डे गरम दे बायदिसो जाहैबाय थारैनो लोगोफोर आंनि माने पुरि बानायनाया गल जामारना नै जा मोजां आं एवनोसै नायदो बेखौ बेबायदि एरनानै होनोसै जाहाथे बियो फुलिखांथों नै माबायदि फुलिखांदों मोजां जाबाय गेसखौ एसे खम होनानै माबा खालामगोन जाबाय पुरिया आंनि दा गोबोन होनोसै
Hey, माबायदि फुलि खांनाय एथ' मोजां जा गोथाव जाखो बे मालाय आंनि सानडेनि ब्रेकफास्ट आङो पुरि एवनायखौ देखायजोब्बाय नोंथांमोननि सिगाङाव आङो पुरिजों जानो ओंख्रिनि थाखाय बेखौ पियाज एवना लाग्रोबाय पियाज आरो बानलु बिनि उनावहाय आङो दङ बियो दाल बौना मा होनो दालमुग बेखौ रुनानै लाखाबाय रुनानै बेनिफ्राय बेयाव खेबसेनो होखानोसै आरो रुना लाखाबाय दसेनि उनाव थाव होनानै दसेसिम माबाब्लानो जाबाय आङो बेवहाय संख्रि एड खालामसै दैखौ एसे रानहोनोसै बिदि बेयाव एसे दै थानायखौ बियो रुखानानै लानाय ओंखायनो मोनबायानो बियो जाबाय मोनबाय बियो आंनि ब्रेकफास्ट रेडि ओंख्रिया जा गोथाव होनदों दा ओमफ्राय बेयो जाबाय आंनि पुरिया ओमफ्राय बेयो जाबाय आंनि आनारस बिफां आंनि पुरिया दाहाय जाबाय ओमफ्राय आङो जानोसै नोंथांमोना आंनि जानायखौबो नायदो बिराद गोथाव जादों ओंख्रियाबो जा गोथावखा लोगोफोर आंनि भिडिअ बेयावनो एसेनोसै नोंथांमोन आंनि जानायखौ बारा देखायला नङाब्ला नोंसोर लुगैगोन ना ओंखायनो आंनि उदैयाव सागोन ओंखायनो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअ नायनानै मोजां मोनबायबा लाइक आरो शेयार खालामदो ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदो अब्ला साबस्क्राइब खालामदो देबा लोगोफोर नोंथांनिफ्राय आङो बिदाय लानोसै बाय बाय